खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि आं बिनि बागै नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसाखौ नोंथांमोना मैयानो मोननांगौमोन। जोंहा मैया फेब्रुवारिनि 10 तारिखमोन। जोंहा चिफ मिनिस्टार बिथांनो एनाउन्समेन्ट खालामना होखादोंमोन। फेब्रुवारिनि 10 तारिखआवनो जोङो जीवन प्रेरणा स्किमनि 2500 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरगोन होननानै एनाउन्समेन्ट खालामना होदोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दायो 2500 फैसाया हाबफैगोन ना हाबफैयाखै आं मिथिना मोननायावथ' नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 2500 फैसाखौ सोना हराखै। दाथ' जोंहा सार्भार डाउन बायदिसो जाबावदों आरो दा बेनिखायनो आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। जेनेबा नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरगोन ना हराखै आरो जुदि फैसाखौ सोनानै हराखैबा बे 2500 फैसाखौलाय जीवन प्रेरणा स्किमनि जोहै माब्लानिफ्रायथो सोना हरनो नागिरखो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। जोंहा मैया फेब्रुवारिनि 10 तारिखमोन। दा नोंथांमोननि एप्लिकेशन स्टेटासआवबो दायो एप्लिकेशन इन डिसबार्समेन्टआवनो दङ। कमप्लिटेड दासिमबो देखायाखै। मानि थाखाय कमप्लिटेड देखायाखै? मानो होनोबा नोंथांमोना 2500 फैसाखौ मोननो हायाखै। नोंथांमोना सोरबा ससियेल मिडियाआव गोबांनो बुंदों, जेनेबा सोरनिखौबा नोंथांमोना हाबबाय बेबायदि सानदों खोमा, जेनेबा सोरनावबा 2500 फैसाया हाबफैबाय खोमा, आंनावल'सो हाबफैयाखै खोमा, नोंथांमोना बेबादि सानदों आरो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जादों। नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 2500 फैसाखौ सोना हराखै। मैया जोंहा फेब्रुवारिनि 10 तारिखमोन। मैया नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 2500 फैसाखौ हरनाय जायाखै। जुदि 2500 फैसाखौ सोना हरनायमोनबा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङानो मोनसे नङा मोनसे बिथाङा गावनि ससियेल मिडियाआव पस्टखौ होगौमोन। दा बेनिखायनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दायो सोखा हराखै आरो बिथांमोना अफिसियेलिथ' बिथांमोना लन्चथ' खालामखागोन। जेनेबा फैसा सोना हरखालि मिटिं बायदिसिना बिथांमोना बेबादिथ' खालामखागोन। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनाय जाबाय, नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि जोहै 2500 फैसाखौ नोंथांमोननिसिम मैया सोना हरासै। दा दिनैसिमाव बेखौ मिथिना मोननो हानाय जायाखै नोंथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन। जेनेबा बिथांमोना खोथा होनाय बायदिबाथ' मैयानो बिथांमोना सोनांगौमोन। आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो बेखौ बुंबाय थादों, जोंनि नैबे सरकारा जेसांखिनि सरकार दङ ना, भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बायदि जेसांखिनि जोंनि नैबे स्टेटनि सरकारफोर दङ, दा बिथांमोना खोथाखौथ' होयो, नाथायबा टाइम मथे बिथांमोना खामानिखौ मावफुंनो हाया होननानै आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंखादोंमोन। थिग बेबादिनो नोंथांमोननिसिम नै मैया फेब्रुवारिनि 10 तारिखआव नैबे जीवन प्रेरणा स्किमनि जोहै नोंथांमोननिसिम 2500 फैसाखौ बिथांमोना सोना हरासै। दा थिग बेबादिनो नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्रायनो बिथांमोना सोना हरनायनि खोथा होदोंमोन। नाथायबा फेब्रुवारिनि 1 तारिखआ बारबोनानै जोंहा दिनै 11 तारिख जालायलांबाय फेब्रुवारिनि। नाथायबा दिनैसिमावबो जेबो खबर गैया। निजुत बाबु आसनि स्किमनि जोहै नोंथांमोना माब्लानिफ्राय फैसाखौ मोननो हागोन बेनि जेबो नाफात्ता जेबो खबरानो गैया दिनैसिमाव। नाथायबा मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम दायो बुंहरनो सानबाय। जेनेबा खोथा होनाय बादिथ' बिथांमोना बे बाराव सोनो हायासै, एबा बे बारावल' नङा सिगाङावबो बिथांमोना सोनो हाखायाखै टाइम बादि होनायाव। दा जिखियानो जाया मानो जोंहा दा बेलासे माने मोनाबिलियाव होननानै बेखौ बुंनो नांगोन, मोनाबिलिनि 7था समाव फेसबुकाव लाइभ फैगोन होननानै बेखौ बुंदों चिफ मिनिस्टार बिथाङा। दा बेनिखायनो बे फेसबुकाव लाइभ फैनायाव बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंगोन। जेनेबा नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेखौथ' निस्सय नोंथांमोना गोबांनो कुइसन खालामखागोन बे लाइभआव। दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोननिसिम बेयो खोन्थाहरनो हागौ खोमा खै तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं बेनि बागै। दा जिखियानो जाया मानो इलेक्सनखौसो बिथांमोना नेगासिनो दंखायो, नोंथांमोना मिथिखागौ। इलेक्सन खाथियावसो बिथांमोना बायदि रोखोमनि फैसा होनायखौ बिथांमोना एसे पस्टपननिफ्राय पस्टपन खालामगासिनो दं आरो। दा जेरै अरुणाचल स्किमनि फैसा सोनो होननानै बुंदों 8000 फैसाखौ नैबे फेब्रुवारिनि 20 तारिखआव, दा ओइदिनखालिबा सोगोन ना सोआ? दा बेबो मोनसे गिदिर कुइसन। ओइदिनखालि जुदि सोयोबाथ' जोबोद मोजांनि खोथा, गोबाङानो 8000 फैसाखौ मोननो हागोन। दा जिखियानो जाया मानो अरुणाचलनि बाथ्रायावसो थांलायलांबाय आंनिया। नोंथांमोननिसिम आं बेखौ दायो बुंहरनाय जाबाय, नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोननिसिम दायो माब्ला सोना हरगोन बिनि जेबो दायो डेट ओंखारना फैयाखै। नोंथांमोननि दायो स्टेटासआव एप्लिकेशन इन डिसबार्समेन्टसिम दङबा नोंथांमोना नैबे
जीवन प्रेरणा स्किमनि जै मास नोंथांमोना बोसोरसेनि थाखाय 2500 फैसाखौथ' मोनखागोनखा बे फेब्रुवारि मासावनो मोनजेनगोन नोंथांमोना जायखिजाया 20 तारिखनि सिगां नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय थिग बेबायदिनो नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना फेब्रुवारिनि 25 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दाथ' जोंहा एप्लाइ खालामनाय गासैबो प्रसेसा जोब्बाय खोमा नैबे निजुत बाबु आसनि स्किमनियाबो दा बिनिखायनो नोंथांमोनाबो बारा गोबाव नेनो नांला नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासावनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि गासिबो लोगोफ्रा नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाथार जायफोर नोंथांमोना दिनैसिमबो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लायाखैबा गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै लिंक खालामना लाहै जाहाथे सरकारनि जिखिनि जाया स्किमफोरनि फैसा सोनायाव जेबो थाबथा थुबथा जेबादि माबा जाया डिस्टार्ब जाया बिनि थाखाय नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाथारनो थाखाय आं नोंथांमोननिसिम आरोबाव नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानैबो लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों